खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम सोरखारा कोविडनि थासारिखौ सामलायनो थाखाय केबिनेट मन्थ्रिफोरनो बिबान रानबाय केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मखौ क'क्राझाराव बरायदों कोविडनि गाइडलाइन मानियैफोरनि हेंथायै पुलिसआ बुथारनो नाजानायनि केस होगोन जौसिन बिजिरसालियाव एनआरसि नायबिजिरफिननो आर'जलाइ गथायदों भारतारि आर्मिया तेजपुर मेडिकेल कलेजाव आईसीयू आरो अक्सिजेन बेडफोर फसंदों 2 बोसोरनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ कोविड वैक्सीन ट्रायलनि थाखाय DCGI आ राजि जाबाय इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाखौ फोजोबस्रांनो आमेरिकाया इजराइल आरो पेलेस्टाइनजों रायज्लायदों अनुपम खेर फाउन्डेशननि जोहै सुबुंफोरखौ मदद खालामदों शक्तिमान मुकेश खन्नानि करोनाजों जिउ खोमानांनाय खौराङा ससियेल मिडियायाव गोसारदों दानिया आबुं रादाब आसामाव कोविडनि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै आसामाव कोविडनि गाग्लोबनाय थासारिखौ सामलायनो आरो होबथानो थाखाय रायजो सोरखारा गोख्रों राहा लादों आरो जिरायनाय गैयै खामानि मावदों बेनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावजों लोगोसे सा 11 केबिनेट मन्थ्रिफोरनो गुबुन गुबुन जिल्लानि बिबान होदों आरो मोनसे ब्रिगेड दानाय जादों केबिनेट मन्थ्रिफोरा सानथामनि गेजेरावनो गावबा गाव जिल्लानि कोविड थासारिनि सायाव गिबि मन्थ्रिनो रिपर्ट गथायनांगोन मुख'नो गोनांदि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि बियाब माजुलि जिल्लानि बिबानखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो लादों आरो दिनै गिबि मन्थ्रिया माजुलियाव थांनानै कोविड थासारिनि बागै खौरां लाहैदों बेबादिनो बरपेटा बजालि आरो बङाइगाव जिल्लानि बिबानखौ होदों मन्थ्रि रन्जित कुमार दासनो अतुल बरानो जरहाट आरो गलाघाट उरखावगोरा ब्रह्मनो क'क्राझार चिरां आरो बाक्सा जिल्लायाव कोविड होबथानायनि बिबान होनाय जादों चन्द्रमोहन पाटवारिनो नलबारि कामरुप आरो उदालगुरि जिल्लानि बिबान परिमल शुक्लाबेदानो काछार हाइलाकान्दी आरो करीमगंज जिल्ला सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ नगाव आरो हजाय जिल्लानि बिबानखौ गावनो लादों रनुज पेगुनो धेमाजी आरो लखिमपुर जिल्ला अशोक सिंघालनो सनितपुर दरं आरो बिश्वनाथ जिल्ला जोगेन मोहननो वेस्ट कार्बि आंलं ईस्ट कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्ला संजय किसाननो तिनसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लानि बिबानखौ होनाय जादों मुख'नो गोनांदि गोदानै बिबान रुजुननाय जथायारि आसाम सोरखारा आथिखालनि कोविड थासारिखौ लानानै जोबोरैनो सांग्रां जादों बेजों लोगोसेनो गासिबो रायजो राजाफोरानो सोरखारा फोसावनाय कोविड गाइडलाइनखौ दिनैनिफ्रायनो मानिथारनांगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय मित्रजोट सोरखारा केबिनेट मन्थ्रि मोननो हानाय 63 नं चापागुरि बियाबनि एमएलए उरखावगोरा ब्रह्मखौ दिनै इउपिपिएल दोलोआ दुंब्रुदै बरायदों क'क्राझार मेडिकेलाव थानाय इउपिपिएल दोलोनि गाहाय मावख'आव मन्थ्रि इउजि ब्रह्मखौ बरायो आरो मान बावयो सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि रोंगोरा नार्जारि आरो गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिनि दैदेननायाव इउजि ब्रह्मखौ दोलोनि बिथिंनिफ्राय बरायदों बरायनाय हाबाफारियाव 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि 30 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी मोना बाहागो लानानै आर'नाइ गानहोयो मुख'नो गोनांदि आसाम सोरखारा होनाय मोनथाम बिफान गिलिर बिबानखौ रायजो राजाफोरनि मददजों मावफुंगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ केबिनेट मन्थ्रि ब्रह्मआ बुंबावदों दि रायजो सोरखारा आथिखालाव गिख्रंथावै सोलिफुनाय करोना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनो बाक्सा चिरां आरो क'क्राझार जिल्लानि बिबानखौ बिथांनो होदों आरो दिनै करोना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों गुवारै सावरायगोन बबेखानि आसामनि आखाइ हिसान बिफान हा संरैखाथि बिफान आरो बिटिसि ओनसोलनि WPTN/BC बिफाननि मन्थ्रि बिथाङा बुंबावो दि हा संरैखाथि बिफानाव गोबां खामानि मावनांगौ दं हा खुरखुनायखौ होबथानाय हा संरैखाथि होनाय आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि गेजेरजों थागिबि हारि हारिसानि दानाय लुनाय बायदि बायदिखौ बिथांखिनि गेजेरजों मावफुंनाय जागोन होननानैबो बुंबावो रायजोनाङै दिनैनिफ्राय कोविडनि गोदान गाइडलाइन एबा नेमखान्थिया गोहोम गोलैबाय आसामनि चिफ सेक्रेटारि बिष्णु बरुवा आरो डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ मैया जथायै खौरांगिरि मेल खुंना कोविडनि गोदान सक फोसावदों आरो कोविडनि गोदान नेमखान्थिखौ गोख्रोङै फालिनो थाखायबो बिथोन होदों मुख'नो गोनांदि कोविडनि गाइडलाइन मानियैफोरनि हेंथायै बुथारनो नाजानाय एबा एटेम्प्ट टु मार्डार केस जाबसिननाय जागोन होननानैबो फोसावदों आरो गोख्रों हुमखि होदों आसामनि डिजिपिआ बबेखानि कोविडनि नेमखान्थि सिफायग्राफोरनि सायाव पुलिस आरो रैखाथि बिफाना लावथिबो सिबगोन होननानै रोखायै फोसावदों डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ नेशनल रेजिस्टार अफ सिटिजेन्स सुंद'यै एनआरसि सोदांफिननो थाखाय गोजौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ गथायदों एनआरसियाव नंखाय फोरमानलाइ होना मुं थिसननायनि अजद होनानै नायबिजिरफिननो थाखाय गोजौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ गथायदों एनआरसि सामलाय बिथिंनिफ्राय
मुख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हाबसनफैनाय आरो आसामनि थागिबि नङि सुबुंफ्राबो नंखाय फोरमानलाइनि गेजेरजों थागिबि सुबुं होनना नंखाय सिनायथि होदों आरो एनआरसिआव मुं थिसननायनि गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसेनो जोबथा एनआरसिनिफ्राय मुं दानजानाय 19 लाख सुबुंफोरनि गेजेराव 50,000निबो बांसिन सुबुंफोरानो आसामनि थागिबि सुबुंफोर होननानैबो दाबि खालामदों आरो एनआरसिखौ नायबिजिरफिननो थाखाय गोजौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ गथायदों। एनआरसि सामलाय बिथिंनिफ्राय एनआरसि नायबिजिरफिननो थाखाय आर'जलाइ गथायनायनि सायाव जौसिन बिजिरसालिया माबादि राहा लायो आरो मा राय होयो बेखौ समाजआ खिन्थासिगोन। भारतारि आर्मिया तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव गंबा आइसिइउ आरो गं 45 अक्सिजेन बिसनाफोरखौ थियारि खालामदों। आथिखालनि कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो गिलु बालु थासारिखौ नायनानै रायजो राजाफोरनि थाखाय भारतारि आर्मिया दिनै बे हाबाखौ जागायदों। भारतारि आर्मिया तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फसंनाय गंबा आइसिइउ आरो गं 45 अक्सिजेन बिसनाफोरा फैबाय थानाय सानथामनि गेजेरावनो कर'ना बेरामि दोननो हानाय आबुं थियारि जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामदों आरो अलखदनि समाव बे हाबाखौ मावना सोरखारखौ मदद खालामनायनि थाखाय भारतारि आर्मिखौ साबायखर बावदों। सोलिबाय थानाय महामारी कर'ना भाइरासनि हेंथायै दायो आरो फिन मोनसे गिदिर बिबान लाबावबाय। मैया थामहिनबा बृहस्पतिबार खालि ड्राग्स कन्ट्रल जेनेरेल अफ इन्डियाया भारत बाय'टेक क'भेक्सिनखौ 2 बोसोरनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोनि गथ'फोरनि सायाव क'भेक्सिन ट्रायल खालामनो थाखाय राजि जाबाय। गिबियाव कर'ना भेक्सिननि नोजोर लाग्रा साबजेक्ट एक्सपार्ट कमिटियानो बे ट्रायल्सखौ दिथा होदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बादिब्ला भारत बाय'टेक बिथिंनिफ्राय बे ट्रायल्सखौ 525 आयदायाव नायनाय जागोन। मुख'नो गोनांदि बे 2 बोसोरनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोनि गथ'फोरनो खालामनो थांनाय क'भेक्सिननि क्लिनिकेल ट्रायलआ 2 आरो 3 फेज जागोन। ट्रायलनि गेजेरजों गिबि आरो नैथि खेब क'भेक्सिननि ड'जआ 28 साननि गेजेराव होनाय जागोन। इजराइल आरो पेलेस्टाइननि बे दावहायाव गाजायाव सा 65 पेलेस्टाइनफोरखौ फोजोबस्रांदों। बबेखानि बे दावहायाव सा 7 इजराइलफोराबो जिउ खोमानांबाय। बैहाय हमासनि मिलिटारि विंसनि टप कामान्डारखौ लाफानानै सा 16 मिलिटारि विंसनि सोद्रोमाफोराबो जिउ खोमानाङो। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव सोलिबाय थानाय बे थासारिखौ लानानै मुलुगनि हादरफोरा दुखु फोरमायदों। बबेखानि दासिमबो मोन्नैबो बिथिंनिफ्राय रकेट फायारआ सोलिगासिनो। दायो आमेरिकाया इजराइल आरो पेलेस्टाइनखौ बे गिथाव थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खावलायदों। आमेरिकाया गिबियै इजराइलनि पीएम बेन्जामिन नेतन्याहुजों दावहाखौ फोजोबस्रांनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव पेलेस्टाइननि प्रेसिडेन्ट महम्मद अब्बासजों रायज्लायनानै दावहाखौ फोजोबस्रांनो थाखाय खावलायदों। बबेखानि आमेरिकानि बायजोआरि मन्थ्रिया मोन्नैबो हादरजों दावहाखौ फोजोबस्रांनो थाखाय मोजाङै सावरायदों। कर'नानि नैथि दोहौनि समाव गोबां बलिउड सेलेब्रिटिफोरा मदद खालामगासिनो। गाहायै सनु सूद, सलमान खान, अमिताभ बच्चन आरो माखासे बलिउड सेलेब्रिटिनि मुंखौ मुंख'नो हायो। बे समाव अनुपम खेरनि मदद खालामनो लानाय भिडिअ'आबो ससियेल मिडियाआव गोसारगासिनो। अनुपम खेर बिथाङा भिडिअ'नि जोहै फोरमायदों दि अनुपम खेर फाउन्डेशनआ दायो आमेरिकानि डक्टर यश तिवारी दैथायहरनाय माखासे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर, भेन्टिलेटर आरो माखासे कर'ना महामारीजों नांनो हाथाव मुवा बेसादखौ हादरनि गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरनो नाजागासिनो। बेनि अनगायै बिथाङा बेफोर मुवा बेसादखौ नांथारगौ जानाय बेरामिफोरा गिबियाव मोनग्रोथों होननानैबो भिडिअ'नि जोहै फोरमायदों। थांनाय सप्ता मोननैयाव शक्तिमान मुङै बयजोंबो मिथिजानाय मुकेश खान्नानि थैनाय खौराङा गोसारदों। नाथाय बेफोर गासैबो नंखाय। बेनि थाखाय शक्तिमानआ ससियेल मिडियायाव गावखौ बिब्दि जेबो जायाखै आरो गाव मोजाङैनो दं होनना फोरमायनो गोनां जादों। बबेखानि शक्तिमाननि बिब' कमल कापुरासो लां इनफेक्शननि थाखाय जिउ खोमानांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला शक्तिमाननि बिब'आ कर'ना भाइरासनिफ्राय उदां जानायनि उनाव अक्सिजेननि बिबाङा खम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो होनना मिथिना मोन्दों। बेखौनो सुबुंफोरा शक्तिमानखौसो कर'नाजों जिउ गारनांबाय होनना साननानै लादोंमोन आरो ससियेल मिडियायाव शक्तिमान मुकेश खान्नाखौ कर'नाजों थैबाय होनना फोरमायदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।